को नाहार बायदि कामिनी बरक आगुलियो फाइका हनै बाक्साके नाहारे मोनैयो बाक्साके याफा खरबो कामिनी बरक मंसा सिया हनै हाजुगो तंतुतै फानो कामियो तंतुतै फानो जोंबो मुचुंगो बुइहाय क्रिकेट कबाडि फुटबल तै भलिबल थंनानै फियाबा बिसि ब्रुम ब्रुम रमै नायकल जागिया साजागिया जायखायजागिया कामिनी चेराइरकनि फिउचारनि ककनो वानसुगुइ हाजुगो तंनाय चेराइरकनि सानमुंनो वानसुगुइ आबहायकेनो कामिनी सिख्ला सिख्ली रक पद्रि पद थोंना मुचुं फानो गोरै प्लेग्राउन्ड एबा थोंनाय नखला स्कुल अनेक किसारा खेला-धुला नि बाय उत्सव आनंद दङ जन हकल एरैनि थुनानि अनेक मुसु काने खेलानि समय माटनि समस्या दङ जानेर कुनो कारण जों माट व्यवस्था खालामना जों अनेक जायगा जों ब्लक दियो अनेक जों लेजिस्लेसन बो पाठायनाय जा जों कुनो माटनि व्यवस्था कुनो प्रशासननि आथाय कुनो दिन बेफोर चेष्टा खालाया ये खेला थुंनि मुसु अनेक चारवा पसंद खालाय जवन क्रिकेट थुंनि मुसुगो पसंद दङ ब्राउनि फुटबलनि समय फुटबल थुंनि मुसुगो भलिबलनि समय भलिबल थुंनि मुसु अनेक खेला जे चारक जे खेला थुंनि मुसु खेलाय माने उद्दुब दङ ब्रा गुबुन थायोखे हहम ददम खायै सानिया फानो मुचुंया फानो स्नामै रिजागु पार्क शिशु पार्क तै प्लेग्राउन्ड रक बहायनो फियाबा कामी आमचायो हंकांके हाचुक आमचायो हंकांके नायकल जागिया चेर जागिया फर जागिया तिनिया खोनाबिया सुनि ताख्लैया खाली खालिया हाकाली आबो हायकेनो बिसि ब्रुम ब्रुम रमै चलि फायजाउखा कामी आमचायनि रायदा